बर' थुनलाइ आफादनि बे 63थि बोसोरारि जथुमा बक'नि गान्धी मैदान हमन्नाय खेत्र जेरै मुङानो हमन्नय बेवहाय गासैबो गुबुन गुबुन हारि हारिसानि सुबुंफ्रा ज' जादों दिनै जोंनि बे सानथामनि जि हाबाफारिमोन दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव गेवलां मेलनि जि जोंनि गाहाय आलासि जोंनि दिल्लीनिफ्राय सफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा जुनि आलासि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैदों जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बहाय फैदों जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जोंहा चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङाबो सफैदों आरो नै दायो जोंहा राभा हासं अट'नमास काउन्सिलनि मानिजाथाव चिफ बिथाङा बहाय दङ बेनि अनगायैबो जोंनि गोबां थुनलाइगिरि जोंनि लिरगिरि बिथांमोना बहाय दङ दा बाथ्रा जाहैदोंबा जे जोंनि बे जथुमाया थारैनो मोनसे जाफुंसार जथुमा बेखौ जोङो बुंनांगोन आरो आं दहायनो बुंखादों जे बे बक' हालामाव बर'फोरनि अनजिमाया जोबोद एसेल' अब्लाबो नाथाय बेवहाय जि बानजाय आफाद दानानै होजानाय बे बानजाय आफादा जोबोद मोजाङैनो खुंनानै होनो हादों होननानै जों बुंगोन आरो जोंनि जि गासैबो हाबाफारि बे गासै हाबाफारिया जोबोद जाफुंसारनाय हाबाफारि जादों बेवहाय जोङो 19निफ्राय 20 आरो 21 बे सानथामा जोंनि बे गासै माने पेन्डेल स्टेजाव हाबाफारियानो हाबाफारि मानसियानो मानसि जोंनि दिन्थिफुंसालियाव गोबां मानसि जादों होननानै जों खौरां मोन्दों बेखायनो जों बुंगोन बेवहाय गोबां माने जाफुंसार मोनसे जथुमा जादों आरो बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि जि जालांनाय साननैनि थान्दै मेल बे थान्दै मेलाव जों गोबां माखासे मोजां जोङो थांखि नाजावदों जाय थांखिखौ जोङो मावफुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादा जों नाजागोन जाय थांखिखौ मावफुङोब्ला बर' हारिनि राव थुनलाइ बर' हारिनि इयुननि जि थामोनथा रैखाथि बेफोरो अराय जों मोनसे इयुननि जोलैनो गालांनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ बर' थुनलाइ आफादा जोंनि बे दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलनि गेजेरजोंबो जोंनि बिटिआरनि चिफ मोनसे प्रमद बर' बिथाङा गोबां बाथ्रा रायजो राजानो मिथिहोदों बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोबां मोजां बाथ्रा बुंदों जोंनि बर' राव थुनलाइनि थाखाय बर' साहित्य सभाया मा मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदों मा मावदों गासैबो बाथ्राखौ बिथाङा जोंनो मिथिहोदों रायजो राजानो मिथिहोदों बेयो बिटिआरनि बाहेरनि गासै जोंहा गंद' जिल्लाया इतिमध्य 50 लाख मोनखांबाय नाथाय दायो जोंहा 50 जोंनि जिल्ला दंबावो आसामनि बे बिटिआरनि बाहेरनि बियो आरो दिनै बिथाङा जोङो ओरैनो 50 लाख बिदोंमोन नाथाय बिथाङा दायो बुंलांबाय जे 20 लाख खरि होगोन होननानै जोङो बेखौ बरायदों आरो जोङो बिनि अनगायैबो जोंनि बिटिआराव थानाय जेसेबांनाखि जोंहा बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोर दङ बिथांमोनाबो मोननांगौ बे जोंनि गभर्नमेन्टखौ जोंनिफ्राय खावलायनाय बियो दाबि नङा जोंनिफ्राय खावलायनाय थुनलाइ आफाद बायदि मोनसे आफादा जुदि मोनसे गावबा गाव जुदि न'आव थायोब्ला मावख'आव थायोब्ला खामानि मावनायाव मोजां जायो बे खोथाखौ जोङो बुंनो हायो आरो फैगोन बोसोराव बबेयाव जागोन बिनि मावखौ थांखि लादों फैगोन बोसोराव उदालगुरि डिमाकुसि बेवहाय जोंनि आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि स्पिकार बिथाङानो गावनो मैखोम माने बिफाव लादों आरो बिथांनि साननायाथ' जोबोद मोजां जोबोद माने गाजा गोमजा खुंगोन बिथाङा जों बहाय जेरैबायदि खुंदों दायो बिनि साबसिन 100 गुन साबसिन जागोन जोंहा मिजिंथिनाय दङ बिथाङा गोसो जानानै लांदों बिथाङा मोजाङै खुंगोन आरो बिनि उननि बोसोराबो जोंहा बिजिनियाव थांगोन बेखायनो बर' थुनलाइ आफादनि नैबे आथिखालनि जिनाखि मावसमनि जथुमाया जोंहा जाखाजोबनानै दङ जोङो बेखिनिखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों मिथिहोबाय जोबथारनायाव बे बक' हालामनि रायजो राजाफ्रा जागायनायनिफ्राय दिनैसिम लानानै गोबां खस्थ' खालामबाय बिथांमोननिसिम थारैनो जोङो बे बक' ओनसोलनि रायजो राजा बे खाथियाव बर' मानसि गैया बक' जेराव मिटिं जादों बेनिफ्राय 3 किल'मिटार रेडियासावसो बर'फोर दङ नाथाय अब्लाबो बिथांमोना फैयै बेवहाय इसेबां माने खस्थ' खालामफैदों दिनै जोङो 500 मोसाखावरिफ्रा बेवहाय मोसानानै समायना रमायना माने मोसानायखौ दिन्थिदों बेवहाय बर'ल' गैया बेवहाय राजबंसि दङ बेवहाय नेपालि दङ बेवहाय माने गार'फोर दङ बेवहाय असमिया आइजोफोर हाबनानै दङ दा बेनो खोन्थादों आरो जे समन्वया जोंनि बेसेबां मोजाङै बेवहाय सोलिनानै दङ आरो बेखायनो जोङो बुंगोन जे रायजो राजायानो बेखौ खुंना हरनाय बायदि जादों
औवा खांदों बिथांमोना फैसा खांदों बिथांमोना गासैबो न'खरा औवा हरदों गासैबो न'खरा फैसा हरदों गासैबो रायजो राजाया जेरै लोब लोब बेवहाय बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय मोनसे मोजांसिन आरो बियो गावजों गाव अनलायनाय गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव मोनसे अनलायनायनि मोनसे नेरसोन होननानै बर' थुनलाइ आफादा जों बेखौनो लुबैयो आरो बेनो जादों दिनै आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।